दुधनाय टाउननि एसे साहा बर'पारा खारा गामि बर'पारानि मुङानो खारा ना खारा गामि बर'पारा दुधनाय टाउननि एसे साहा बर' गामिनि मुङा जाहैबाय खारा गामि बेयाव हरखाबै एक्सिडेन्ट बाइक आवलाखौ सारि साखाया सौनानै 100 मिटारसो सुस्रायनानै लांदों आरो मेन लामानि एसे गोजानाव सौख्लाय हरदों माने आरो सारि साखायाबो मेन लामानि मथा मथि 20 फुटसो गोजानाव बे बर'पारायाव जादों आरो जोबोद गिथावना जों बेलेग खामानियाव फैदोंमोन बाला नायनो गुवाहाटी निउ एयारपर्टआव बाला गारनो थाखाय जोङो बे दुधनायाव बाला नायनो फैदोंमोन आरो गुवाहाटीनिफ्राय बे समावनो जों मोनाबिलि समाव गारि गंथाम फैदोंमोन जोंनि 5 मिनिटसो सिगां माने हरखाबै एक्सिडेन्ट जादों आरो जाय सालायग्रा सारि साखा बे बर' जानो हागौ आरो सौजाग्राया गुबुन हारि खोमा बाइक आवलाया थैयासै आरो नाथाय गिथावना एक्सिडेन्ट सानै माने एसे गाहेल जाबाय जोबोद गिथावना एक्सिडेन्ट आरो एसे भिडिअखौ नायलांबा एसेबाबो बुजिगोन आरो बे आखाइजों हमनानै बोखारलाबायनायानो सालायनाय मानसिमोन आरो ओमफ्राय बिनि खाथियाव थानाया बाइक बे बाइकआ माने 100 मिटारसो गोजाननिफ्राय 100 मिटार नङाबाबो माने 60-70 मिटारसो आरो सुस्रायनानै माने बे हाखराव नाख्लायफैदों आरो ओरैबायदि गोजानाव माने लाबोखादों गावबो माने बै सारि साखाया दंफां गिदिराव जुदि सौग्राव हैनायमोनबा सेसमोन आरो माने जाम्फै दंमोन जाम्फैयाव माने जेनथेन गारिया थ्रोब हाबनानै दैबो दंमोन नालाय बासिबाय आरो बेयावनो बर' गामि आरो दुधनायनि साहानि बर' गामिनि मैगं बाजार बर' न'खरानो खोमा एक्सिडेन्ट जाबायलै बेहाय एक्सिडेन्ट जादों साइडआव लाखिदों गारिया मोनदों गारि फिसा बे मेसिन नुनाया बाला बोखांग्रा मेसिन दैनि सायाव बैसां होनानै दोनदों आरो बे पाइप गोलाव नुनाया दैनिफ्राय बाला बोबोयो बे बालाखौ जों लांनो थाखाय दुधनायसिम फैदों दुधनायनि एकदम साहा बर' गामिखौ बारनानै मोनसे दै दं बे दैयाव बाला बोखाङो बे बालाखौ जों गुवाहाटी निउ एयारपर्टआव लांनो बा बे बालाखौ लांनो थाखाय जों नायनो फैदों जों बे बालाखौ नायखांनानै थांफिननाय एबा फैफिननायावनो जोङो बे एक्सिडेन्टखौ नुदों ओरैबायदि माने बालाया मोजां आरो फिसा क्वालिटि नांगौ ना गिदिर क्वालिटि नांगौ मा क्वालिटि नांगौ मोनगोन आरो बालाखौ दुधनायनि साहा बर' गामिखौ बारनानै बे बालानि महलखौ मोनो आरो गुवाहाटी निउ एयारपर्टआव गारहैनो थाखाय जोङो बे बालाखौ नायनो फैदों आरो